खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं आसाम सोरखारा हिन्जावसा फरायसाफोरखौ सोलोंथाइ होनायनि आबुं बिबान लागोन। बे बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्त्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। हिन्जावसा फरायसाफोरनि थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया समाय लाना बुंदों दि जेब्लासिम बिजेपि सरकार थाबाय थागोन अब्लासिम हिन्जावसा फरायसाफोरनो रेशन कार्ड थानाय नखरनो 2 थाखोनिफ्राय लानानै पस्ट ग्रेजुवेट जाजासिम अनसुंथाइ हिसाबै बेंक एकाउन्टआव हरबाय थागोन। आथिखालाव थाखो 2 आनजादाव उथ्रिनाय गासैबो हिन्जावसाफोरखौ साइकेल एबा स्कुटार होनाय जायो। नाथाय बे बोसोरनिफ्राय 2 थाखोनि बर्ड आनजादनि थाखाय फरायबाय थानाय समाव बिसोरनि बेंक एकाउन्टआव 2 बोसोरनि थाखाय 10,000 रां जमा खालामनाय जागोन। बिथाङा 26 एप्रिलाव नैथि खोलोबाव जानो गोनां नगाव आरो दरं उदालगुरि बियाबनि थाखाय बिजेपिनि बिजाथिफोरजों मुं थिसननायनि सिगां रायजो राजानि हानजा सुनायाव बाहागो लानानै बिबुंथि होदोंमोन। हिन्जावसाफोरा थाखो 2 उथ्रिखांनायनि उनाव बिसोरनो फरायसालिमायाव मुं थिसननो थाखाय 2,500 रां होनाय जागोन आरो पस्ट ग्रेजुवेट फरायनो थाखाय 25,000 रां होनाय जागोन होनना बिथाङा बुंबावदों। लोगोसे आरोबाव बुंबावदों दि रेशन कार्ड थानाय नखरफोरनो 5 केजि माइरं हरबाय थागोन आरो उजाला गेस कानेक्सन आरो आयुष्मान भारत हेल्थ कार्डजों 5 लाखनि बेराम फाहामथाय आरो हिन्जावफोरनि थाखाय अरुणोदय आसनिखौबो होबाय थागोन होनना फोरमायो। नैथि रादाबाव दं नब कुमार सरनेया आरोबाव खैफोद। जनकलाल बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि नब सरनेया सार्टिफिकेट केन्सेल जानाया बेखौ सिंगल बेन्चआ स्टे खालामा। नब कुमार सरनेयानि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय, बेखायनो फैगौ क'क्राझार लकसभा बिसायख'थियाव बिजाथि होनाय नंला होनना फोरमायो। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया नब कुमार सरनेयानि सायाव होनाय रायदानि सायाव फोरमायो जेन' क'क्राझार लकसभा बियाबाव बिसायख'थि गेलेनो हानाय नंलिया। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया होनाय रायदानि सायाव रोखा खेंफोरथि होदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि बारग' आफादगिरि जनकलाल बसुमतारि बिथाङा। थामथि रादाबाव दं कंग्रेस मावथिखौ दोलोआव हाबनो थाखाय नारसिननायनि थाखाय बिजेपि एमएलएनि बेरेखायै लांखारनायनि केस होदों। बे बाथ्राखौ बुंदों कर्नाटक पुलिसआ। नन्दिनी लेआउट पुलिस इन्सपेक्टर जे लक्ष्मणआ मैया बृहस्पतिबाराव बुंदोंमोन दि बारग' मन्त्रि आरो भारतीय जनता पार्टीनि एमएलए एम मुनि रत्ना आरो बिथांनि लोगोफोरनि बेरेखायै सासे कंग्रेस मावथिखौ दोलोआव हाबनो थाखाय नारसिननायनि थाखाय लांखारनायनि मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो उनाव वाइलि खाउलाव एमएलएनि मावख'सिम लांनाय जादोंमोन। बिथाङा आरोबाव बुंदोंमोन दि बिथांखौ साननैनि थाखाय हमनानै दोननाय जादोंमोन आरो बिथांखौ बिजेपिआव हाबनो थाखाय नारसिननो थाखाय सिगिनायनि आदब खायदा खालामनाय जादोंमोन। लक्ष्मणआ बुंदोंमोन सेमुएलनि अजदनि उनाव जों मुनिरत्न आरो 7 गुबुन सुबुंफोरनि बेरेखायै आइपिसिनि दारा 363 लांखारनाय, 504 गोसो जानानै लाजि फोनांनाय आरो 506 दायनिगिरिनि सिगिनायनि सिङाव केस रेजिस्टार खालामदों। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो जों नंगुबै बाथ्राखौ मिथिनो थाखाय सीसीटीवी फुटेज बुथुमगासिनो दं। बबेखानि एमएलए मुनिरत्नआ दाय होनायखौ नेवसिदों आरो बुंदों दि नारसिननाय आरो सिगिनायनि अजदफोरा जेबो ओंथि गैया। बिथाङा बुंदोंमोन सेमुएलआ गावनो आंनि खाथियाव फैदोंमोन आरो आंनो बुंदोंमोन दि नरेन्द्र मदिया फिन खेबसेबाव गाहाय मन्त्रि जानांगौ आरो सीएन मन्जुनाथआ सासे एमपि जानांगौ। जोंनि दोलोआ जायखिजाया सुबुंखौ बरायगोन जाय पार्टियाव हाबनो लुबैयो। ब्रैथि रादाबाव दं आसामाव मदिनि गेरेन्टिया सोलिगोन आरो मामानि वारेन्टिबो सोलिगोन। बे बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्त्रि। रायजोआव नैथि खोलोबनि बिसायख'थिनि थाखाय मुं थिसननाया मैया जोबथा सानमोन। जोबथा सानाव दरं उदालगुरि लकसभा मासिनि थाखाय 7 बिजाथिफोरा मुं थिसनदोंमोन। बिसोरनि गेजेराव सासेया एनडिएजों मदद होजानाय बिजाथि दिलीप शइकियामोन। शइकियानि मुं थिसननो थाखाय उदालगुरियाव 3 दोलो फारियै बिजेपि, इउपिपिएल आरो एजिपिनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोर दंमोन। बे फालिथायाव उदालगुरि गोजौसिन गेजेर फरायसालिनि फोथाराव मोनसे गेदेर मेल खुंनाय जादोंमोन। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे मेलाव बाहागो लादोंमोन, जेराव रोजा रोजा हेफाजाबगिरिफोरा बाहागो लादोंमोन। सुबुं गौमाखौ बिबुंथि होनानै गिबि मन्त्रि शर्माया बुङो दिनैनि साना जोंनि थाखाय रंजानायनि सान। जेब्ला सासे सुबुं थान्दैया सुबुंफोरनि बोरजों नमिनेशन दाखिल खालामनो थाङो अब्ला बै सानखौ जिउआव जेब्लाबो गोसोखांनाय जायो। दिनै सुबुंफोरा नरेन्द्र मदिखौ 3थि खेबनि थाखाय भारतनि गाहाय मन्त्रि जानायखौ लुबैयो। जुदि जों दिलीप शइकियानो भट होयो आरो
देरहायोब्ला नरेन्द्र मदिया हादोरनि गाहाय मन्त्रि जागोन। 1 लाख साख्रिनि सायाव बिबुंथि होनानै शर्माया बुङो, जेब्लानिफ्राय 1 लाख साख्रि बारलांबाय, आं 50,000 साख्रिखौ 1 लाख आरो 1.5 लाखआव दाजाबदेरदों। दा जेबो साख्रि दालालफोर गैया, बिनिखायनो गथ'फ्रा सोंबाय थायो दि आनजादा माब्ला जागोन। पुलिसजों लोगोसे 3थि थाखोनि आनजादा फैगौ बोसोरनि जुलाइयाव जागोन। 3थि थाखो आरो 4थि थाखोनि मासिफोरनि अनजिमाखौ 35,000निफ्राय 50,000सिम बांहोनाय जादों। गावनि बिबुंथियाव गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन दि हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बै साननि सोराङावल' जोंबाय थानो हायो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।